गिबियावनो ब्रैथि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन चिरां जिल्लानि कनफारेन्सआ नैबे सान्तिपुराव जादों गेलेग्रा फोथाराव। दा बाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों जे मोनसे हारिया गोजोरै फारफ्रोम बिथिङै जौगासारनांगौबा दावगालांनांगौबा बे फारफ्रोमबो बिथिंजों दावगालांनांगोन। हारिमुआवनो जा, थुनलाइयावनो जा, गेलेनायावनो जा, मोसानायावनो जा, खननायावनो जा, दामनायावनो जा। दा दिनै बे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बे कनफारेन्सनि गेजेरजों मोनसे मोजां हाबाफारिया जाहैबाय जे जोंनि खननाय मुलुगाव जोंनि हारिमुखौ गोजोर खालामनायाव दिनै मेथाइ, जाय मेथाइयानाखि सुथुराबो रोजाबो, नोङो लोगोआबो रोजाबो, आरो बे मेथाइजों खुनु बान्दो गैयाजासे गुबुन गुबुन हारि हारिसा कालचार बेजों जोङो सोमोन्दोआव लाखिनो हायो। दा बे खननायनि मोनसे बादायलायनाय बेयाव होदों हाबाफारि, आं जोबोद बाख्नायदों आरो बे जोबोरैनो मोजाङै जाफुंसारदों। लोगोसेयैनो दिनै बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन बिथांमोना दिनै बेयाव जथुम्मा खुंनानै बर'नि सावथुन मुलुगाव सावथुनजों जोङो जोंनि हारिनि, जोंनि साननाय हनाय, जोंनि हारिनि कालचार, जोंनि ट्रेडिशन बेखौ बारनानैबो आरोबाव गोदान मुगानि साइन्स एन्ड टेक्न'लजिजों गोरोबनानै जिथु बे सावथुन मुलुगा सारा बिश्वखौनो नोङो मोनसे दौलेङाव लाबोनो हायो। दा बेबायदियै दिनै बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशन चिरां जिल्लाया बे हाबाफारिखौ लादों। आं मिजिंथिगोन बे सिने आर्टिस्ट एस'सिएशना दिनैनि नैबे जांख्लायावनो थायालासिनो बियो दावगानायनि जांख्लायाव गाखोलांगोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि जि सिने मुलुगाव बा सावथुन मुलुगाव बियो मोनसे मैखोम जाहाथे बिहोमा हैनो हागोन आरो बिनि गेजेरजों गोबां रोखोमनि रिंगु दामसा, फावखुंगुरफोर ओंखारनानै बेजोंबो मोनसे हारि सिबिनाय, हारिखौ फोजौनाय, हारिखौ मान सन्मान लाखिनाय बे हाबाफारिया बाथे जागोन, आं बेखौ मिजिंथिदों। बेयाव जोङो गुबैयैनो मोनसे सुजुग होनो हानांगोन। जों बेसेबां सुजुग होनो हायो, बिथांमोनखौ जों बेसेबां फेसिलिटेट खालामनो हायो, बिनि सायाव बिथांमोना हयथ' जौगागोन आरो बेयाव माखासे गाइड नांगौ जागोन। बिथांमोनखौ बेंनांगोन, बोसोन होनांगोन, गोबां हाबा मावनांगौ दङ आरो बे सिने आर्टिस्ट एस'सिएशनजों भेटेरान माखासे सुबुंफ्रा बेयाव सोमोन्दो लाखिनो जोबोद दरखार दङ आरो सावथुन मुलुग होनाय लोगो लोगोनो बेयाव माखासे जेरैहाय NSDफोर बायदिनिफ्राय बेयाव रोंखा राखा मानसिफ्रा आवगायबोनांगोन। जोंनि सावथुन मुलुगखौ सावथुन मोनसे बानायनो थाङोब्ला रांनि गोनां जायो, बेनि थाखाय प्रडिउसार ओंखारनांगोन जोंनिफ्राय। दा बेबायदि खालामोब्लानो जोंनि बे सावथुन मुलुगा जौगालांगोन होननानै आं सानो। जोंनि लाइमोनफ्रा दिनै जथेस्थ' गावनि रोंगौथिखौ देखायनो हानाय दिनै मोनसे थासारि जाबाय। दा बेनिखायनो जोंनि इयुन जाखांबोनाय लाइमोनफोरखौ बेबायदि मोनसे सुजुग सुबिदा होनांगौ बा बेबायदि राहा खालामनानै होनांगौ होननानै आं सानो। नोंथांमोना मिथिगौ जे बर' हारिनिनो गिबिसिन फिसार फिल्म आलायारन, जाय आलायारना जोंनियाव गैलियामोन, मुम्बाइनि आर्काइभनिफ्राय लाबोनानै दिनै जोंनि बिटिआर सरकार, प्रमद बर' दैदेननाय सरकारा मुम्बाइनि बे आर्काइभनिफ्राय लाबोनानै जोंनि बे गिबिसिन फिसार फिल्म आलायारनखौ जोंनि रायजो राजाफोरनो देखायफिननो थाखाय दिनैहाय राहाफारि लादों। आङो फोथायो जोंनि बिटिआर सरकारा, काउन्सिल सरकारा आलायारनल' नङा, गुबुन गुबुन बिथिं, हारिमु बिथिङाव जौगानायनि थाखाय निस्सय खामानि मावगोन आरो बिनि थाखाय जोंहा मोनसे बिफानानो दंखायो जेला, बिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव थाखोनिफ्राय थाखो जौगालांगोन आं